जोंना नोंथांमोना मिथिखागौ जे बिटिसिनि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दाननि 20 बा 22नि मादाव जानायनि मोनसे सम्भाबना दङ आरो बे बिसायख'थियाव जोंनि बिजेपि हान्जानिफ्राय इतिमধ্যे जों बिटिसिआव बिबाराव जों दोलोनि नेतृत्वआव जोङो बिटिसिआव मोनसे गभर्नमेन्ट दानायनि बा जोंनि सासनाव लाबोनो थाखाय इतिमধ্যे जोंनि बिजेपि दोलोआ माने इतिमধ্যे आसामनि मुख्यमन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बा आसामनि बिजेपिनि आफादगिरि बिथां दिलीप शइकिया बिथाङा फोसावबाय थाखादों आरो बे हिसाबै जोंनि इतिमধ্যे बिभिन्न पर्यायाव बुथ लेभेलावनो जा मण्डल पर्यायावनो जा जिल्ला पर्यायावनो जा बा बे पर्यायाव इतिमধ্যे जोङो सांग्रांथि हाबाफारि इतिमধ্যे लागासिनो दङ बुथ कमिटिफोरखौ जोङो फोसाबदो दानानै फोसाबनानै जों माबोरै इयुननि समाव जों माबोरै जोंनि दोलोखौ सक्ति खालामनो हायो बेनि थाखाय जों इतिमধ্যे खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना मिथिगौ जे एबार हेमन्त बिश्व शर्मा बा आसामनि बिथां बिजेपिनि आफादगिरिया इतिमধ্যे बिभिन्न मेल मिटिं गागासिनो दङ जोंनि बिटिसिआव मोन 40 समस्ति दङ 40 समस्तियाव इतिमধ্যे गासै समस्तियावनो बिथां दिलीप शइकिया बिथां आफादगिरि बा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्रिया इतिमধ্যे जोंनि दोलोनि माखासे कार्यकर्ताफोरजों मेल खुंदों इतिमধ্যे नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो आगोलाव गरेस्वरावबो बिटिसि समस्ति हिसाबै बिथां मुख्यमन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बा दिलीप शइकिया बिथांनि प्रेजेन्सआव जोंनि मण्डलाव इतिमধ্যे बिभिन्न लेभेलनि जोंनि माने कार्यकर्ताफोरजों बिथाङा मेल खुंबाय आरो बे मेला नुनो मोन्दों गोबां जोंनि मावथि आफारिया बिथांमोना बाहागो लादों आरो जों नुनो मोन्दों जोंनि दोलोनि जायखिजाया जि कार्यक्रम बे कार्यक्रमफोराव जोंनि दोलोनि माखासे मावथि आफारिफोरा बिराद गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ बे हिसाबै जों फैगौ बिसायख'थियाव जों निस्सय जोङो बिटिसिआव जोंनि लिडआव बा जोंनि बिजेपि हान्जानि माने नेतृत्वआव जोङो सरकार बानायनाया प्राय निश्चित जाना जों नुनो मोन्दों आरो आं बेखौनो बुंनो लुबैदों नोंथांमोनसे बेखौनो बुंगोन आं दिनै आङो माने तामुलपुर जिल्ला बिजेपिनि लोगो आफादगिरि फारसेथिं आं गरेस्वर मण्डलनि आङो सासे प्रभारि हिसाबै इतिमধ্যे आङो बोसोरथाम बोसोरब्रै बेयाव खामानि मावगासिनो दङ गतिके आं नुनो मोन्दों जायखिजाया जोंनि कार्यक्रम बिजेपिनि जिल्लानि नितिखानो जा स्टेटनि नितिखानो जा जों बिभिन्न पर्यायाव बुथ लेभेलावनो जा मण्डल पर्यायाव जों बिभिन्न धरन जोंनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ बे हिसाबै गोबां जों सहाय मोन्दों बा जोंनि मावथिफारि बिथांमोना गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ बे हिसाबै जों गरेस्वर समस्तियाव बिबाराव जोङो फैगौ बिसायख'थियाव जों देरहानाया निश्चित जाना फैदों आरो बिदिथ' नङा जोंनिया दलनि मोनसे सिस्टेम दङ निति आदर्श दङ आं आसा खालामो जोंनि दला निस्सय जोंनि बे साबानि मादाव जायसो माने सुबुंखौ होयोब्ला देरहानायनि मोनसे माने सम्भाबना दङ निस्सय बेखौ साननानै जोंनि नेतृत्वआ बिजाथि महरै दैथायहरगोन आं बेयाव खुनु गोनो गोथो गैया गतिके जोंना मोजां बिजाथि फैगोन निस्सय दा आंबो सासे साबानि मादाव आंबो सासे बेयाव आङो बिजाथि महरै आंबो आर'ज बिलाइ होगोन बे हिसाबै आं आसा फारियो आंखौ जुदि माने टिकेट होयोब्ला निस्सय आं गेलेगोन आरो निस्सय आंनि गावनि सायाव मोनसे कनफिडेन्स दङ रायजो राजाफोरा निस्सय आंखौ जिहेथुके आंबो मोनसे दलखौ नेतृत्व होबोदों बिनि गरेस्वर समस्तिनि मानसिफोर दङ आंहा मोनसे सोमोन्दो दङ बे हिसाबै निस्सय आंखौ जुदि दला उपजित होनो सानोब्ला निस्सय आङो निस्सय देरहागोन आं सानो आरो रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों जे जेनेबा सासे मोजां केन्डिडेट बे बाराव जों थांनाय बाराव नुदों थांनाय बाराव जों बारा एसे भटआवल'सो जेनदों बे समाव जोंनिया मावथि फारियाफोरा बिदि गैसोआमोन बे बाराव जों गोबां नुदों जे बेसेबांसो भट मोननानै जोंथ' माने 20नि खम मोननाय नङा गरेस्वराव 20,000 दिनैनि दिनाव बेबायदि आरो बिटिसिआव बे बाराव रोखा बेसेबांसो माने 20थासो समस्तियाव जों मोनसे आसा खालामदों आरो जुदि नोंथाङा दा जोङो नुनो मोन्दों जे गरेस्वर हिसाबै दासिमबो जोंहा गोबां खामानि दं मावनो गोनां दालां दं गिदिर गिदिर दैमायाव बा बिदिनो लामाफोरा गोबां दङ
माने देहा माने फाहामसालि गोबां दं मावनो गोनां, स्कुल दं, स्कुल माखासे कन्डिसन दङ, गोबां जा मावनो गोनां खामानि दङ। निस्सय बेखौनो आं मावनो सानगोन आरो